हेल' लोगोफोर गुड मर्निं नै दा बिराद गोजानायानो खाराखै आरोना लोगोफोर नै बिराद खुवा खोमसि दाबो लामाखौ नुहुरा ओमफ्राय नै दा जिखौनो दंगासिनो आङो बिराद गोजाननिफ्राय जिखौनो गारनो हाया आरोना लोगोफोर सोलाबालै बियो सोलानो रोङाबा मा होनो गिसिबो बियो फोमोन आराम नो माबा जायोबो खालामो ओरैबायदि गुफुर गुफुर नै दाबो लोगोफोर मा होनो लामाखौ नुहुरा ना थाव ना खालाम नायदस जेबो नुहुरा नै ओरैबायदि खुवा ना लोगोफोर मा नामदोंलाय माबा थमा सुखु ना मा होनदों सुखु मेगनसो माथो सैमा नामा सुखु दोनो दामि सैमा सावनो दामि दोनांगौ दां थमास दारौ दामि खालामनो दे खेबदि सर मानसिखौ लाबोदों खिथावैना गोदाव सोरावनो जाम्बिखौनो बिदि लाबोबाय ओइ हांजोबो नै गांनै लाबोदोंब्रा बियो बेखौ लाबोब्रा बियो दाम्बि होनलायगोन फरसुनाराव गाखोगोन मुलेराव गाखोगोन बो गाखोगोन माबायदि थानाया दाम्बि बेनो Jambi namanya Jambi Sampi dari gopar dua berat gua menar nampai dah sansang ada beres mana saya tukwinaini dengar lah berat sandung sandung baik kuah-kuahnya enjot Endor. Dia sini ya. Jambi mantapku. Ye. Jambi ne. Yang mana? Jambi. Hah? Alu nageran, mai lapa, tuduna, लगायनानै मैद्रु जि गोथाव जाखादों मैद्रुआ दे थुखैनोसै दे बै आसुखौ दानस'ना दे हमलाय हेनसेट होनलाय हेनसेट आं खुसिरानो गिलायलाङो हेनसेट होनबा हेनसेट लानांगौ Twinset. Ang sagot. Ang masih. Kurang deh tuh. Tuh kalam dah. Tang ang lagi leh. Tang deh. Murah hai. Kapal. Ya, kapsa. Lagi di sini dong. Jabai. Ini jam benar guys tuh. Salah. Gila. Oi, sini setengah gila. Kuimas. Udah sampai. Kimia minum aja. Beli. Ini tua. Iya, gitu minum lah. Ada. Kegang bayar lah dah sampai nih berat ke sampai sini ya. Goजांबाय थोर मरायदों गोजांबाय नै सैमाया बिराद गोजांबाय